सिख्लाखौ मारै मार बुबाय आरोना सेंग्रायाहाय जोंथ' आरो बेलेग जाथि मानसिफोरखौहायो गोसथोबा मा जायो होननानैहाय नोंसोर मिथिखानानैबो मानो गोसथोयो सिख्लाफोरा जेनेबा बर' सेंग्राफोरखौनो मोनला नामा? नै लोगोफोर जालायबाय खावब्लाब्लानो नोंथांमोनखौ बयखौबो नैबे एकदम गोरबोजोंहाय बरायनाय थाग्रोबाय गिबियावनो नङा होमबा? माने ओरैबायदि माने जिफोर होलायलायदों जाहैदों सासे बर' सिख्लाखौहाय गुबुन जाथिया ओरैबायदि माने जिब्रा होजोबदों जाहैदों। गोजोनथाव खौरां गोजोनथाव रादाब लोगोफोर मा गोजोनथाव खौरां बेलाय गोबाङा भिडिअखौ नुखाबायबो जानांगौ नुवाखैबो जानांगौ नङा होमब्ला? दा आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायो भिडिअखौहाय जोबजासिम नायग्रो। सासे आइजोआ सासे बर' सिख्लाया मा बुंदों माने सासे बर' सिख्लाया बिदेशआव आसाम स्टेटनि अनगायै गुबुन स्टेटआव फैनानैहाय गुबुन जाथिजों एकदम जिफोर होजादों जाहैदों लोगोफोर लामा सामा गेजेराव मानसिफोरनि गेजेराव। अब्ला लोगोफोर दिनै बे बिनानाव बुंनाय भिडिअखौ नायनानै लाग्रो नंगौना नङा? जों दहाय गिर्जायाव थांदोंमोन आरो ओमफ्राय माने सासे बर' सिख्ला ओमफ्राय सासे बेलेग जाथिनि सेंग्रा नुदों आरो जों माने कापल्समोन। ओमफ्राय मा जालायदो सानैनि गेजेराव मिथिया सिख्लाखौ मारै मार बुबाय आरोना सेंग्रायाहाय जोंथ' आरो मालायफोरनि गेजेरावथ' जोंथ' हमथाहैनो हायाना बर' सिख्ला जोंनि जाथिनिबाबो मानसिबाबो माने मिथिखायो बेलेग जाथिफोर गोसथोबा मा जायो होननानैहायो। ओमफ्राय माने आं बुंनो सानो आरोना माने गोजान गोजान जायगायाव थाफैनाय दङ जोंनि बर' जाथि मानसिफोरानो सिख्लाफोराबो नोंसोर मिथिखायो बेलेग जाथि मानसिफोरखौहायो गोसथोबा मा जायो होननानैहाय नोंसोर मिथिखानानैबो मानो गोसथोयो सिख्लाफोरा जेनेबा बर' सेंग्राफोरखौनो मोनला नामा? एथ' ओरैनो गोसथोलायनाय टाइमावल' मोजां गोसथोयो ओमफ्राय उनावहायो हाबा जाखांबा माबायदि खालामो मिथिखायो दा। जोंनि बर' सेंग्राफ्राल'सो बेलेग जाथिफोरखौहायो हाबा लाबोनानैहायो मोजाङै संसार जाहोयो। बाट बेलेग जाथि मानसिफोरा जोंनि बर' जाथिफोरखौहायो लांनानै मोजां संसार जाहोआ मालाबाबो। माने लोगोफोरखौलाय लानो हायो माने लोगोफोर जानो हायो आरो माने लोगोफोर जानाया जेबो नङा बेलेग जाथिफोरजोंबाबो रिलेसनशिपआव थानाङा। माने फरायनो फैदोंबा मोजाङैनो फराय जब मावनो फैदोंबा मोजाङैनो जब मावनानै थानांगौ। जेनेबा मानो बेलेग जाथि गोसथोलायनायनि दरकार बेलाय सिख्लाफोर एसे कन्ट्रलाव थानो सोलों कन्ट्रलाव बेलेग सेंग्राफोरखौ गोसथोलायनाङा। बर' सेंग्राफोरानो मेरला मोजां सेंग्राफोर दङ नङा होमबा ना सेंग्राफोर? सिंगेलै थानायानो साबसिन जुदि बर' सेंग्राफोरखौबो मोनाखैबा हारसिंनो सिंगेल थानायानो साबसिन ना मा होनो सेंग्राफोर? बुजानाया आंथ' बोरैलाबा बुजानायखौबो बोरैबा मोजांसो मोनदां मिथिखायो बेलेग जाथिफोरजों गोसथोबा मा जायो होनना। ओंखायनो एसे माने गोसथोनानै दासो बुजिदों खोमा बुजानानै मिनिनोबो ओंखारलायलांदों आं बोरैबा अननोबो ओंखारलायलांदों आं। बाट गावनि दायनि साजासो होननाय जागोन बियो। थ' बयनिसिमबो हेपि इस्टार सानडे लोगोफोर। दाना लोगोफ्रा सिगां थांजोबबाय माने जों दहाय नुबायना बेखौनो रायलायगासिनो बिसोरबो माने जोंनाव लाबोबाय मलनिफ्राय गासिबो मोजाङैनो थाबानो जाबाय लोगोफोर। आरो गोजानाव थानाय सिख्लाफोरखौ बुंबावदों आं मोजाङै थानो सोलों एसेबाबो बेलेग जाथिफोरखौ लानानै लाब गैया। लोगोफोर आङो बिनानावखौ गिबियावनो बिनानावखौ गोरबोनिफ्राय सेलुट खालामग्रोयो लोगोफोर। मानो खालामथों होनोब्ला बे बिनानावा खोन्थादों जाहैबाय बिदेशआवहाय फैनानै माखासे जोंनि बर' सिख्लाफोरा बर' लाइमोन सिख्लाफोरा गुबुन जाथिजों लाइन लायो। बिदेशआवल' नङा बे जाथाया नानि बिनानाव आसामावबो दं आसामावबो दं जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा गुबुन जाथिखौहाय एकदम आमथा सिथाब गोसो थोयो। जों ससियेल मिडियायाव गोबां नुयो बर' हौवा गारनानै हारसा हिनजाव बा हारसा हौवा गोसो थोनानै थांसिगोन साननैसोआवनो पेरे दामनानै होना हरजानायखौबो जोङो ससियेल मिडियायावहाय गोबां नुदों। थांनाय समाव आंबो भिडिअ होदों
हो गुबुन जाथिखौ हाबा खालामबाय हो गुबुन जाथिजों हाबा जाबाय ओमफ्राय मा जाहैखो दामनानै हरजाबाय नासयनानै एकदम गाज्रि अबस्थायाव बेफोरबायदि खालामना हरजानायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुदों आंबो होदों थांनाय समाव भिडिअखौहाय हो अब्ला बैफोरखौ नुनानैबो बैफोरखौ मिन्थिनानैबो हो मा दै गांदों बर' हौवा बर' सेंग्रा गैलाना मा बिथांमोननि थाखाय ना बिथांमोना एसे एनै सोरबा गुबुन जाथिया 10 थाखा 20 थाखा बर'निख्रुइ बारा थाखा थाब्लानो बैसोरखौ लब जायो ना बै माबा मोनसे बुस्थुनि थाखाय लब जायो आं बेखौसो हमनो हाया दासिमबो जोंनि बर' माखासे गासिबो नङा माखासेनि गेजेराव सानै साथामसोआ ओरैबायदि मूर्ख बाप रे बाप दा बुंसै लाजिगोनो लाजिया बैफोरबायदि मानसिफ्रा नंगौना नङा लोगोफोर ससियेल मिडियायाव नुखानानैबो दिनै मालाय जाथिजों मालाय सेंग्राजों दोखो दोखो मानजि जादों होननानै बुंदों जोबोद मोजां आखाइ खब लोगोफोर हामदों मोननांगौ आंबाथ' बेखौ जायगायावनो हासुद्लानासो फैगौमोन नानि बैफोरबायदि गुबुन जाथिजों दिनै बुजानो दरखार गैया हमथाहैनो मा दै गांदों गावहासो गोसथोनानै गावहासो बुजादों हायोबा हासुद्लाना फैनांगौ बिदिखौ मोखाङाव आंनिब्लाथ' मोखाङाव हासुद्लाना फैनांगौ बैफोरबायदि हिनजाव बैफोरबायदि सिख्ला मानसिखौ लाजियाखै बर' सेंग्रा गैया बिसोरबायदि मानसिनो आं मोनब्लाथ' आं नुब्लाथ' मानजिफानासो फैगौमोन आङो ओरैबायदि जोंदोंसो साला लाजियाखै गुबुन जाथि गुबुन जायगायाव फैनानै बेलेग हौवा सेंग्रा गोसथोफैनो लाजियासै नोङो बर' हौवा गैया बर' हौवानिया बैयो नङा बैसो नंगौ गुबुन जाथिनि बै बुस्थुआसो गोथाव नङा होमबा बर' हौवाफोरनिया बर'फोरनिया नङा मूर्खफोर गासिखौबो बुङाखै दे आं खिन्थु सानै साथामसो बिदेशआव फैसिगोन अबावबा खामानि मावसिगोन मावब्रा बिदेशआव मानो फैयो न'खराव जेबो गैजायिनि थाखायसो बिदेशआव फैयो नङा होमबा थाखा खामायनो न'खरखौहाय खुंनो न'खरखौ दानो गावनि बिमा बिफाखौ हेफाजाब होनो बैफोरबायदि होननासो बिदेशआव खामानि मावनो फैयो दा बिदेशआव आरो गोबां फरायनो थाफैग्राफोर दङ बैसोरबो बैफोरबायदि जायो बिदेशआव फरायनो फैसिगोन बिमा बिफाया थाखा हरबाय थासिगोन फिसाजोआ हनै मालाय जाथिनि हौवाजों साथाब जाबाय थासिगोन बेफोरनो जाबाय गियाना बर'नि थै थायालै एक्सुवेलि बैसोरबायदि मानसिनाव मिथिबायना बैसोरनि बिमा बिफायानो गुबुनजोंहाय गुबुननि माने कालार लगायदेरनाय कालार नांदेरखानाय बेनि थाखायनो बैसोरनि फिसाफ्राबो बैफोरबायदि जाहैयो लोगोफोर आंनि साननायाव बेफोरबायदि आरोखि लोगोफोर नंगौना नङा